Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दिनै गामियावहाय थांनो नागिरदों। ओमफ्राय हनै नायदो लोगोफोर लाकियाबो दंफायो, लाकिखौबो लांफानो नागिरदों आरोना जोङो। ओमफ्राय ओरैबायदि दुस्थ' खालायदोंना बे लामायाव, माने रावबो जोङो सुगिया बुगिया जाजोबदों आरोना। हरलाय माने बियो बायहेरायाव बारा ओंखारनाय जायाना, ओमफ्राय आन्दायलाबायग्रा जाबाय आरो बायहेरायाव ओंखारबाथाय बिदिनो नायलाबायो, ओरैबा ओरै नायो, हरैथिं उनथिं नाहरलाय सिगांथिं नाहरलाय हरो। बिराद असह्य जाबाय आरोना लोगोफोर। थेवबो नै खुनुरुखुम लानानै थांगासिनो आरोना जोङो। ओमफ्राय नै रेलाबो फांथेनानैसो होबावबाय, रेल गेटआहाय। ओमफ्राय नै बियो बायहेरायाव नै जोङो सफैबाय आरोना गामियावहाय। बान्दोगुरि गामि होनो आरोना लोगोफोर। एकदमबारे माने हाजो गुदिथारावहाय, हाजो सेथाराव आरोना बे मामोननि न'आहाय। मालाय आब'मोननासो न'आ नै हाथारनोसै, बावथारला, हाबनो मोनथारनोसै मालाय। आराम लासै लासै लुलांगासिनोथार। ओमफ्राय नै जोङो दसे जिरायबाय आरोना ज'नो सिथ्लायावहाय, दसे जिरायनानै रायलायबाय जोङो। लाकिखौबो नै बायहेरायावहाय एकदम ओंखारनो लुगैबाय आरो उसु खुथु जागासिनो बियो। बेखौहाय खिनो दोनलांनांबाय आरोना नै सासेया। आयौ एकदमबारे अमा दाउ होसोग्लुंनो नागिरो। जानायालाय जाया आरोना बियो, गोथां बुस्थुखौ जाया आरोना लोगोफोर बियो। खिन्थु होसोयो आरो बिदिनो हरजोबो आरो। ओंखाम जानो नागिरबाय नै जोंहा, ग्रोब जिरायजोब्बाय आरोना जोङो। ओमफ्राय ओंख्रियाथ' सबायजों दाउजों, ओमफ्राय दाउजों आलुजों एवनाय आरोना। ओमफ्राय नै गोथाव नुखादों सबायजों दाउजोंखौबो। जादो जादो आनै जादो। दासो सफैदों। सबायजों दाउजों, दाउ एवनाय। ओंख्रिखौनो गोरानसै नै जोंहा। सेरेब लोंखांबाय। दिउथिनिफ्राय फैनानै फैजागोन ना मोना मोना? एसे सिगां फैनानै। नै जोङो जाखां लोंखां दसे जिरायखांनानैहाय हाजोआव एसे बेरायहैनो नागिरदों आरो। होमबा हाजोआवहाय माने मन्दिर दं नालाय, बेखौनो आंथ' नायफेरनाय जायाखैना, बेखौनो नायनो होननानै थांनो नागिरदों आरो। ओरैनोथ' हाबला मन्दिराव, ओरैनो नायनोसैल' आरो गोजाननिफ्राय। निजिरा भाई, बेहेर बियो। बैयाव जासिनबा मोसौआनो गोदोजोबो, खिथिजाय। नैबेजोंबा खाथि जागौमोन, नैबेजों गाखोलांनो हाबा। नैबेजों नै हाजोनि लामाखौहाय मोनफैबाय जोङो, बेजोंनो थांनांगौ आरो। बैथिं मन्दिरा बै जरायाव दङ। गोजौआव मोनफैथारबाय नै जों लोगोफोर। मेंबाय, ओमफ्राय जिनो गोलोमफ्रुलायबाय आरो जिनो मेंबायबो। खोनाफैथारो जि मेंबाय, थैखानोसै। गाखोदावलाना जि मेंनाय जाबाय।
आयौ जासिनसै नामा जोङो नै माने एकदम गोजौथार आरोना बेनो बेहायनो नै सफैबाय जोङो ओमफ्राय दसे जिरायबाय आरो अन्थाइ दङ नै लोगोफोर गुवारनो अन्थाइजोब आरो बियो ओमफ्राय हाजो नालाय अन्थाइ अनला बिफां लाइफांना ओमफ्राय अन्थाइआबो नै गिदिर गिदिरथार बेवहायनो दसे रेस्ट लाबाय फटक लाबाय आरोना जोङो दे नों बिदि बिर होबाय थालाय आं भिडिअ खालायनि दा रिल्स बानायना हरनां नोंनो दुब्लिबावबाय नोंहा नायदो लोगोफोर आब'ना पस्टआ नायनोसै मा साइजनि मालाय जा गोरोंबाव पस्ट लानो आरिनो जोंहासो बिदिखौनो रोंबावा दों मालायनि फटक लानाया पस्ट लानाया देन्जार पस्ट होखायो दे जोङो नै दसे मन्दिरावहाय ओरैनो नायलांसै होननानै ओरै हाबबोबाय आरोना मन्दिरथिंजाय ओमफ्राय नैबे जयग' होग्रा खोमा ओमफ्राय ओरैनोथ' नै न'फोर रुमफोर बायदि दं आरो ओमफ्राय बिसोरो थाला मारिजोबनायसो आरो ओमफ्राय नैबे पुर्ब दखरा आइ बान्दारानि ब्रह्म ज्योति आश्रम बे मन्दिरनि नामा जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनोथ' मानसिफ्रा जयग' होफैयो एखमबा एखमबा होफैयो आरो सोरबा सोरबा ओमफ्राय ओरैनो मागि पुर्निमाबाबो गिदिर जयग' होयो जाहैदों बिदिनो जानाय लोंनाय बेफोरबायदि खालामो आरोना आरो सम सम मिटिंफोर बायदि गिदिर माबाफोर खुङो खोमा आरोना आंबो मोजाङै मिन्थिजोबा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय ओमफ्राय उनाव मोजाङै मिन्थिजोबबा आङो उनाव खिन्थालांफिनगोन आरोना लोगोफोर जिखुनु जाया जोङो दसे सम नायबाय बिदिनो ओरैनो नायलाबायबाय ओमफ्राय जा एसे दिन्थिनो हायो दिन्थिबाय नोंसोरनोबो बेनोसै आरोना